खुलुमबाय लोगोफोर बेलासि मुगानि बयनिसिमबो बरायग्रोना लाबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो। दानिया फैदो लोगोफोर प्रेमजित नार्जारी ब्लग चेनेलखौ दासिमबो माने साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर आंबो लाबोनो हायो नोंथांमोननि सिगाङावहाय। दिनैहाय अक्ट'बरनि 9 तारिख। दिनैनि आपडेटआ जाहैबाय पलिटिकेल राजनितिकनि थाखैहाय। दायो माने सुक्लाय सेरफां बे जायगायावहाय गोबां बेबायदि मानसिफोरा BPF आव जइन जानायखौ दिनैहाय जों नुनो मोनदों। बेबायदि गुबुन गुबुन पार्टिफोरनिफ्राय BJP, UPPL, GSP बिदि पार्टिफोरनिफ्राय दिनैहाय माने गोबां पाब्लिकफ्रा स्टाडि खालामनानैहाय बबे पार्टिया मोजां जागोन आरो बबे पार्टिया मोजां बेखौहाय दिनैहाय माने साननानैहाय स्टाडि खालामनानैहाय मोनथिनो हादों आरो मोनदांनो हादों। ओमफ्राय माने गोबां मानसिफ्रा बेबायदिनो मोजां मोननानैहाय BPF पार्टियावहाय दायो माने जइन जागासिनो दं आरोखि लोगोफोर। ओमफ्रायो जइन जानानैहाय दासिमाव माने गोबां बेबायदिनो पार्टियावहाय बेबायदि BPF पार्टियावहाय माने दायो बिहोमा होदों आरो मोनसे स्ट्रंगेस्टआव माने स्ट्रंगेस्ट बेफोरबायदि माने स्ट्रंगार बेफोरबायदि जाबोगासिनो दं आरोखि BPF पार्टिया। माने जइन जानायखौ जों नुनो मोनदों। पाब्लिकफ्रा बेबायदि गुस्लायनायखौ लुबैदों। पाब्लिकफ्रा मेंनाय मोनदों 3 बोसोरनि गेजेरावहाय बेबायदि हालाय हाफाय बेबायदि जानायखौ। थांनाय समफ्रावहाय माने बिटिआरआवहाय जौगानाय लाबोगोन होननानैहाय दानि मावफुं सोद्रोमाफोर प्रमद बर' सार, फेरेंगा सारमोन, ओमफ्राय बेबायदि डिपुटि चिफ बेबायदि गबिन्द सार बिथांमोना रायजोआवहाय गुस्लायनाय लाबोगोन होननानैहाय बिथांमोना बेफोरबायदि पाब्लिकफोरनि सिगाङावहाय बुंनाय जादोंमोन आरो। ओमफ्राय दायो माने रायजोफ्रा 3 बोसोर जानानैहाय थांबाय। सरखार सालायनाया दासिमाव माने गुस्लायनायखौ जेबो नुयैखाय बेबायदिनो रायजोफ्राव बेफोरबायदि माने पार्टिजों पार्टि बेफोरबायदि दावराव जानाय, ओमफ्राय बुथार जानाय, इनकाउन्टार खालामजानाय बेफोरबायदि जाथायफोरखौ नुनानै दिनै पाब्लिकफ्रा गोजोननाय मोनाखै, सुखुनाय मोनाखै, दुखु मोनदों। सिगांनि समफ्राव गोजोननायखौ मोनदोंमोन गोबां पाब्लिकफ्रा जौगानायखौ नुनानैहाय। दासिमाव माने पाब्लिकफ्रा जौगानायखौ नुयैखाय दिनै माने पाब्लिकफ्रा सोलायनो सानदों आरो गोबां मानसिफ्रा स्टाडि खालामनानैहाय। BPF सरखार सालायनाय समावहाय बेबायदिनो लामा दालांफोर बानायनानैहाय होबाय। फरायसाफोरनो मोजां बेफोरबायदि माने थांलाय फैलाय खालामनो थाखाय लामा सामाफोरखौ मोजां खालामनानै होबाय, दालांफोरखौ बानायनानै होबाय होननानैहाय बेफोरबायदि गोबां पाब्लिकफ्रा बेबायदि बुंसावलायदों आरो। बेनिखायनो आं बे आपडेटखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना मा होनो अन्नानैहाय कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरदो, जाहाथे माने एक्सप्लेन खालामनो हायो आरो बेफोरबायदि माने दायो BPF आरो बेबायदि गुबुन गुबुन दोलोनि पलिटिकेलनि लामाया दा बारहावाया माने बेफोरबायदि माने बारदों बेबायदि बारबाय थादों आरोखि पलिटिकेलनि बारहावाया। बेफोरखौ लानानै दिनैहाय माने रायजोआवहाय बेफोरबायदि माने जायगायावहाय सुक्लाय सेरफां, बाक्सा, मसालपुर बेफोरबायदियावहाय दायो माने गोबां पाब्लिकफ्रा गोबां पार्टि UPPL, GSP, BJP फोरनिफ्राय फैना BPF आवहाय फैदों आरो बेबायदिनो जों नुनो मोनदों सिगांनि आगु जि BPFनि मुरब्बि इमानुएल मोसाहारि बिथाङाबो दिनै BJPनिफ्राय बेफोरबायदि माने BPF आवहाय जइन जाफैबाय, बिथांखौ नुनो मोनदों। आरो बेबायदि गोबां हाबायाव बेफोरबायदि दायो नै आंनि PMAY न' लुगासिनो दं मिस्ट्रिफ्रा। दायो नै लुगासिनो दङ, खामानिया एसे लेट जाबाय। सिगाङावनो मावनांगौमोन आरो ओमफ्राय अखा हानायनि जुनैहाय माने मावनो हायाखै आरो जाहोना। ओमफ्रायो दायो नै लुगासिनो दङ।
ओमफ्राय नैबे न'नि जि एमाउन्ट बियो जाहैबाय 130